गाइस मोनाबिलिनि दसे बेरायलाबायदों मोनाबायानो जोंनियाव गाबोन देरसिन जागोन आरोना मन्दिर लादों गणेश फुजा बियो गणेश फुजा आरोना मन्दिरा बेनो आरोना गणेशआ गाबोनसो देरसिन जागोन नै गणेशआ बेयाव जि मोजां मोजां साजायो आरोना ओरैबायदि बरिया साजायो दा आं ओरै थांबाय थानो दसे गाबोन मोजां नुगोन आरोना गाबोन साबसिन जागोन दिनै माबासो देखाय सिगां थानाय लामा आगोलाव थायो